आंनो कमेन्टआव अफसो जाखो नामाखै कमेन्ट खालामलाय सोर दं कमेन्टआव जायाखैलै पwidw नार्जारि बिदेश ब्रह्म खावब्लिब फैलायबाय आरोना बिजामा गोबावनि उनाव लोगोफोरनो शेयार खालामना होदो दे लिंकखौ हाबथोंसै pwidw नार्जारि सो बिउटिफुल थेंक इउ सो माच आगै मा होनोमोनलाय बिराद गोबाव जाबायमोन आंलाय फैया दिनैसो फैदों आरोना लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो आगै ओमफ्राय pwidw नार्जारि आगै नों बबेनि एसे खोन्थाहरदो दे बिदेश ब्रह्म मा खालामदों लाइक होदो दे जा गोबाव जाबायमोन आंलाय फैया दिनैसो होबाय मा ओंख्रि जाखो ना जायाखै मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो आगै pwidw बेसे इयार्स सोर आङो बैसोआ बैसोआ बुरिबायलै बुरिबाय मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो दे आरो लोगोफोरनो शेयार खालामना होलाय दे दासो होथारदों लाइभखौनो औ आंनि बैसोआ आरोना बैसोआ जाबायलै बुरिबाय दे लोगोफोरनो शेयार खालामगोर दे एसे सावरायनि एसे जा गोबाव जाबायमोनलाय फैया दिनै रायलायनो लुबैनायखाय फैबाय आङो नेट पेकआबो बारा गैला दा ख्लं होननानै जोबलायगोनसो मा जाबायल' खिन्था बैसोखौ सानसै ना सानगोननि र' 22 3 जाहैसिगोनदां बुरिबायना आङो दे लोगोफोरखौ लिंहरदो सोरबा साथाम दङ कमेन्ट खालामनानै हो दे एसे नायनो लुगैदां बेसे समनि बेखौल' खोन्था अबसे सननि बेखौल' खोन्था दे खोन्थाखाबाय आं थख'नो बुरिबाय होननानै पिपि नार्जारि एनबिजि केचेहु अच्छा अच्छे हुए प्रफाइलखौ नायनि र' पिपि नार्जारिखौ दिनैसो गोदान बायदि मोनदों दे आङो आंनि चेनेलाव pwidw नार्जारि अब्ला खोन्थागोन आं लाइक होदो दे पिपि नार्जारि ओमफ्राय मयना अफिसियेल मयना आब' फैदों थेंक इउ स' माच आब' आंनि लाइफआव दिनै फार्स्ट टाइम जइन जानायनि थाखाय थेंक इउ दे हेलौ आगै गुड इभिनिं लाइक हरबाय थेंक इउ दे आब' थेंक इउ स' माच आब' मयना मा ओंख्रि संखो नोंहा दिनै खोन्थाहरदो आरो दिनै लाइभ फैया नामा आंनाथ' एगजाम जोब्बायना बेखायनो लाइभ फैनायनि सुरु खालामबाय आङो सम मोनबा बिदिनो सम फैगोन आंबो आब' मैनाया मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो दे लिंकखौ शेयार खालामनानै हो लोगोफोरनो एसे रायलायनो लुगैदों आंबो स्राय फिनाजों मा खबर हे मोजां खबरा बर्थमान एगजाम जोबनायथ' बिराद खुसि जादों नोंहालाय मोरै खबर सबर पिपि नार्जारि pwidw नार्जारि आंना 22 आगैसो जागोनदां होनबा आगै फैगोन दा 8 बाजियाव 8थायाव फैगोन ना आब' दे दसे जइन जागोन आंबो दसेल' होखागोन ओंखाम उखैबाय दा हाबगोन जइन जागोन आब'नियावबो पिपि नार्जारि मानि एगजाम माबा बिए लास्ट इयारमोन ना आंना देग्लाय जोब्बाय आइदि खर' मानबायनि खसियानो मानो एसेमेस दानखो ना माखो ओमफ्राय pwidw नार्जारि pwidw नार्जारि सोर दं जोंहा न'आव आइ दं आदा सानै दं बाजै सानै दं आजा दं नानि दं आं दं ओमफ्राय मैना अफिसियेल थास'सो माबेलाय थास'जो नामोन आगै थास'जों नाजों
थास' बिबार निरन्जय नार्जारि हाय हेल' गे बेरदाव नार्जारि टाइम दं दां माया टाइम दं मा कारेन्ट साला गैयालै सोराव फन हरबाय आंनाव सेस सरि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि नै दायो हरफिनसां पिपि नार्जारि मा होनदोंमोन बिजेसा आंबो दङ आइया फन हरफिनदोंलै आं हमनांसिगोनलै र'